हेलो लोगोफोर एसआरपि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय आरो दिनै गोदान भिडिअबो नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाना फैनाय जादों। बेफोर जाथाया जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थानायखौ नुबाय थायो। दा बिनिनो आङो नोंथांमोननो ससे क्लिप भिडिअ देखायनो सानदों। दा नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो। Satke bundu, isi sariyaनो हौवा हिनजावमोन साख्रि आवलामोन देबोगारदो मुगबांनि थाखाय जेबो जाया itu satke direct live साख्रि आवलाबाबो गारदो asla मुगबां satke दे itu satke bundu Sesat जाबाय दे गोदान मोनगोन गोदान बारा थांदोबा गोदानालाय मोनो र' नों गांसेया गोदान मोनगोन आं जागोन itu satke बयखौबो जागोन बुरिया नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ बेफोरनो सानफा एफा जोंनि बर' समाजाव बांबोगासिनो दं। आंनि बायदिब्ला बेफोरखौ गोख्रों आयेन खान्थिजों बन्द खालामनांगौ। मानो होनब्ला नोंथांमोना मोनदाबसालियाव मा होननानै समायखिरा लानानै नोंथांमोना जुलि जानायमोन आरो हौवाया साख्रिआवला नों बेजोंनो आलो गोजोनै जानो होननानै नों फैदोंमोन अब्ला नों मानो बेबायदि खालामनांगौ दिनै आरो हौवाया जुदि गाज्रिब्ला नोङो हौवाखौ मोजां आयेन खान्थिजों मोजां गोख्रों खालाममोन। बे बिसा खालामनाङामोन सानैबो मा होनबावनो आरोना बिथांमोननि गोसोनि खोथाखौ भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय।